लांना बेजों हाबा जागोन ना जाया गसाइगाव आमिन खातानि आरोना बेयो रं नाम्बार लोगो हमनो फैदोंमोन आच्छा ओरैबायदि गरम माने थान्दा सिजनावबो सुग्रि बाग्रि समफोरखौ माने आन्दाज मोनला आरोखि ओरैबायदि माने 45 सो इयार्स बैसोनि गसाइगाव आमिन खातानि सासे आइजोआ सासे रं नाम्बार लोगो हमनो फैदों आरोखि ओरैबायदि गला बाबा एसे इन्टारेस्ट भिडिअआ खिन्थु पस्ट टाइप हौवाया सानैसो गारबाय आरो नै दा साथाम जाबाय दानिजों साथामनो आरोना आरो सोर हमदों नैबे जोंना दिपाली बर' आब'आ हमदों आरोना दिपाली अफिसियेल जितु चेनेलनि नामा जाबाय रानि अफिसियेल होनना बुङो जोंना दिपाली आब'आ हमदों आरोखि भालुकफुं गेटआवनो होनना बुंबाबो जायो आरोखि देवबार बाजार ना मा बाजार नैबे माबा गेटआवनो हमदों आरोखि स' ओंखाम मोनजायालासिनो सानथाम हरथाम भुगिनानै सासे रं नाम्बार लोगो हमनो फैदों गसाइगावनिफ्राय बा ओरैबायदि मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरनाय बायदि आरोखि ना माने दा हौवा जेनेबा हौवा नागिरनो टाइमानो गैला बुरिना थख्लब थाख्लाब जाबायलै सयथि नुदों दा नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ'आव हे गाइस वेलकाम टु माय निउ भिडिअ निउ एपिसड गाइस नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स' गाइस नोंथांमोनाथ' नुखाबायनो जानो हागौ ओरैबायदि डेन्जार बुरि थख्लबख्लबानो 45 इयार्ससोनि बैसोनि मानसियानो 65 इयार्ससोनि सासे बोरायखौ रं नाम्बार लोगो हमनो फैदों आरोखि बा ओरैबायदि जुइस दं दाबो आरो सोरबाफोर सिनायबा न'खरनि सोरबाफोर सिनायबा हमना लांफैफिनदो गसाइगाव साइडनि जायफोर आंनि साबस्क्राइबार आंनि भिउवार्सफोर दङ नैबे बुरिखौ जाहाथे न'खर गोनांखा बायदि आरोना स' दा हौवाखौ बायसान्सआव गारना फैदोंबाबो रं नाम्बार लोगो हमनो फैदों होननानै बुंदों हमनायाव स' दा भालुकफुं जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिमना जिखुनु अरुणाचल बर्डार भालुकफुं गेटआव सानथाम हरथाम ओंखाम दै मोनलोङालासिनो ओरैबायदि नेथाबनानै सासे रं नाम्बारखौ लोगो हमनो फैदों बा आसरित ओरैबायदि जुस दं हाब नोंहा दा साननो गोनां समयसा जाना फैबाय मादै सोमोन्दोसो लेंनांगोन खोमा ओरैबायदि बुरि थख्ल'ख्लै ब्लगबो बानायथाव जाया हिसाबाव ब्लगबो बानायथाव जाया आरो बोरायालाय नों हाबा लागोन होनबा होनलायबावो केरारा मिनलायबावो जासोला गरम साला मोसौ साइ साला नोंहाबो हिनजाव दंना गैया आदै साला बायसान्सआव भिडिअखौ नुबा नायफ्लांबा साला रागाबो जोंगोन खोमा रागा जोंबा मालाय मा जानो धुमा फिथा दांजागोनसोमोन जोंनि साइडनिबा गम दं नोङो आदै दाबायदियाव नोङो फिसौफोरजों खेलायनानै फिसालाफोर दंबा नोङो आरामसे रायजो जानांगौ आरो दा हिनजाव लानाय नोंहा सम दंबावो बैसो दंबावो मोसौ गियान साला कुकुर साला सुदुरबाय होनना बुंगोन आं साला आरो मादै नोंबो मा गुन्दी साइज साला एफा गोजाननिफ्राय साला गसाइगावनिफ्राय नोङो बेयाव राना मोजोमा साला ओंखाम मोनजाया दै मोनलोङा साला नोङो बेयाव रं नाम्बार लोगो हमफैनो साला एफा बैसो जानानै साला आखायानो थोर कमफिलायनाय जानानै नोङो दा हौवा लानायनि टाइम दंबावो साला फिसालाफोर दंबा मोजां मिलायनानै मोजां न'खराव जानानै नोङो फिसौफोर बेंनानै जाबाय बायनो हानाय नोंहा दा बैसो जाबाय ओरैबायदि गुन्दी टाइप बा आसरित रागाबो जोंथावा बोराबथावाबो ओंखायनो बुङोलै शास्त्रआव लिरनाय दं ओरैनो मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरो होननानै दा बबाव नागिरबा मालाय रन्दैयानो रानबाय खोमा गुन्दा गुन्दी जातफोर साला नोंसोरखौ मोननायबा हालेवथारगौमोन आं सालाखौ ओरैबायदि लाम दांखानांगौबालाय बेफोरबायदि हाबाब गसाइगावनिफ्राय फैनानै नोङो बेबायदि रं नाम्बार लोगो हमनो नोङो फैबाय आसरित दै आरो बायसान्सआव फिसालाफोर दंबा बिजामादै सोमोन्दोफोरनि दंबा हमना लांफैलाय सथि होथारनाङा बाला आंथ' एकदमबारे सुखुथारासै आरो नैबे जुन्थु लाबोदों जिहेतु नैबे हिनजावखौ लेंहरदों फन नाम्बार रं नाम्बार खालामनानै नैबे बोरायाबो खिन्थु साबधान आरो फिसालाफोर दंबा बायसान्सआव जुलि होनाङालै हिनजाव गैयाबा नोंसा नोमा गैयाबाबो नों जुलि होनाङा बे बोराया आयौ रांख्रब थैथारनोसै आरो माबा हाफ सेन्सुरि थांखाबाय आरो बैसो गैला रायजो जानायनि हाबा जानानै माबा रुजु रुमु संसार जानायनि दा टाइम गैला गथ'खांबावनोसैलाय रदै राननानैलाय गला साला गुन्दा जात साला मुर्ख साला अगियान साला आरो फिसालाफोर दंबा मोजां गियान होलै
सिखाय नोमफागौ ओरैबायदि साला गुन्दा साला पस्ट साला गोदान नागिरग्रा साला पस्ट टाइप साला गुन्दा साला नोंहा फिसालाफोरजों रुजु संसार जानो टाइम जाबाय आरो दा नोंहा रं नाम्बार हमनो टाइम गैलाथ' आदै डेट फेल जाबाय इन्सुरेन्स आरो साननैसोबा नोङो गोजौआवसो टिकेट दानसिगोन आरो मादैया नैबेबायदि बोराय बैसो बोराय मानसिजों हाबा जानो सानबेसे थागोन नोंलाय गाबोननो सैमा बाहायजागोन नै बेनि फिसालाफोरजों नों बेनो मोजां बायसान्सआव सोरबा न'खरनि मानसिफोर नायदोंबा लांफैफिनलै सयथिबो आङो दा आंनि भिडिअखौथ' एसे नायसाबो एसे भाइरेलबो जासाबो जाहाथे सोरबा भिउवार्सफोरा गामिनिबा आरो साबसक्राइबारफोरा गामिनिबा सयथि न'खरनि मानसिफोरनो खोन्थानानै लांफैनो होफिनथारलै बाला ओरैबायदि अयनाय आरोना गोसोआ गाबखाङो दा नोंसोरो बिमा बिफा जानानै इयुन जोलैखौ मा बुजायलांनो नागिरदों नोंसोरहा सैमा कुत्ता जातफोर साला मा बुजायलांनो नागिरदों नोंसोरो इयुन जोलैखौ बै गथ' गथायफोरखौ मा होनना बुजायगोन जेबो नङालै होनना बुंसै लाना खारबाबो बेलेगनि हिनजावजों बेलेगनि हौवाजों लालायलायबाबो जलायलायबाबो नोंसोरो जेबो नङालै होनना बुंनोसै नोंसिनि मथेथ' लायनानै बेबायदिसो सोलायलायनो हानाय बायदिसो नोंसिना दालि ओंख्रिखौ दिनै जालालै बाबाय दिनै थास' ओंख्रि जानोसै होननानै सोलायनाय बायदि माबा सहस इजि प्रसेस मोनदों नामा नोंसोरो साला गुन्दा ओरैबायदि थख्ल'ब नायनानै एकदमबारे अयनाय साला माबा बोरैबा मोनखांगारदोंलै आं बाला फुंजानि आब' दिपालि रानि अफिसियेल आब' स' जोंना रानि अफिसियेल आब'आ स' मा फोरमायदों नोगोद गाजा आरोना स' रानि अफिसियेल जोंना आब'आ मा फोरमायदों थारैनो नैबेनि बिसेस कारननि सायाव स' मा होननानै बुजायदों नैबे हिनजावखौ आरो हौवाखौ थारैनो नोंथांमोना खोनासंलांनो हागोन आब' दिपालिनि बुंनाय रावफोरखौ आरोखि स' आं मोगाबाखै दे खिन्थु नैबायदि बोराय बैसोआव खिन्थु नैबायदि बस साला 75 इयार्स अल्डनि जानानै नोङो 45 इयार्स अल्डनि जानानै नोंसोर दासो गोदान जुलि साला गुन्दा गुन्दी जातफोर साला स' आब' दिपालिया मा फोरमायदों बेखौ नायलांदो ससे नोंथांमोना क्लिप्सखौ गसाइगाव आमिन खातानि आरोना बियो रं नाम्बार लोगो हमनो फैदोंमोन ओमफ्राय माने बियो आन्दायनानै थाफैदोंमोन आरोना नैबेयावहाय मा होनो जे बालुफुं हाथाय बालुफुं सेन्टाराव आरो बेयाव हाथायबो जायो देवबार बाजार ओमफ्राय नैबेयावहाय बे आब'आ दखान होयोमोन आरो ओमफ्राय दा हरनि 12था जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय बे आब'नि दखान खाथियाव दंफैयोमोन ओमफ्राय बे सानथाम जाबायमोन ओंखाम मोनजायाखैमोन आरो ओमफ्राय ओंखाम मोनजायाखै नालाय बे थोर खमफिबाय दंमोन आरो बेनि आखाइ आथिङाबो एकदम माने जेबो माने ओरैनोबाबो बिना खामानि होखाया आरो आखाइफ्रा ओरै आरो जों मानसिखौ बासिनो थाङाखै खिन्थु माने बिनि कन्डिसनखौ नायोब्ला बेखौ हौवा लाथावना नुला आरो खिन्थु दा बेयो जिहेतु बेयावहाय माने गावनि रं नाम्बारखौ लोगो हमनो फैदोंनो जे बेना हौवाया सानै जाखांबायनो आरो रेलाव ओरैनो ओमफ्राय आरो दा माने गोदानहै माने हाबा जाफिनबावगोन होननानै माने इयाव बियो फैदों आरो ओमफ्राय दा जोङो माने बेखौ हाबाखौथ' आजिखालिनि हौवाफोरना मा होननो आरो हिनजावफोरखौबो बुंनो नाङा आरोना होमब्लाबो दा माने इयो फैदों जिहेतु ओमफ्राय जों हरनो गोसो गैयामोन माने रायलायलायदोंमोन होमबाबो मालाय थांगोनबालाय जोंलाय माथो खालामनो जोंथ' ना बिनि हौवाया दिरांनिफ्राय फैबाय दङ ना जोंनि हमना लाखिनाय मानसिफ्रा मोनथिया आरोना खिन्थु बेखौ दा हौवाया लांनानै बेखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा बेजों हौवाजोंबोथ' लोगो मोनफेरलायदोंना लायफेराखै जों बेखौबो मिथिया जों हौवाखौ दा गारिनिफ्राय लाखिनो कसिस खालामगोन नोंथांमोननोबो आङो जुदि हायोबाथाय हौवाखौ देखायगोन जों हरनि 12थासिम बेखौ नेबाय आरोना जिहेतु जोंबो मानसि आरो बेबो मानसि हिसाबै जों बेखौ माने बेयाव हमनानै लाखिदों आरोना माने ओंखाम बोथिसेखौ जाहोबाय जोङो ओमफ्राय दा लांनो फैबाय दंनो मोनथिया बेखौ सोरबा बबेनिफ्राय फैसा थाइसेबो गैयामोननो लाना फैदोंनो सोरबा लोगोआ दा लाना फैबाय ओमफ्राय बेयाव थाफैबाय आन्दायलाबायनानै ओमफ्राय जों हमना लाबोबाय ओमफ्राय दा गावनि बिमा बिफानिथ' नाम्बार गैया होनना बुंदों बियो ओमफ्राय नाम्बार गैया ओमफ्राय बयफ्रेन्डनि नाम्बार दङ दा बयफ्रेन्डखौ लांनो फैबाय दङ ओमफ्राय जों दा बेखौ गारियाव फैबाय दंनो बिनि नाइट सुपाराव बिनि बयफ्रेन्डआ जोंनि बालुफुं सेन्टाराव जोङो हौवाखौ ओंखारनानै जोंनि रुमसिम फै होननानै बुंदोंमोन ओमफ्राय हौवाया फैया ओमफ्राय बालिफारायाव थांगोननो बेखौ लानानै ओमफ्राय जोंखौ लामायाव बे हिनजावखौ हारसिं थिनहरनो होदों आरो माने बे सिखाव बुद्धि हौवाया खिन्थु जों दा बेखौ सिखाव बुद्धि खालामनो होआ जिहेतु बे मानसिसो नालाय माबा मोनसे जागोन मानसिनि रिक्ससो नालाय आरो बेथ' आन्दायलाना बायना फैनाय बिनि बिमा बिफा दं बिदा बिनानाव दं बिसोरथ' बेखौ सानबाय दं जानो हागौ बिहाथ' हाबा जानायनि कन्डिसनाव गैया खिन्थु गाव हाबा जानो होननानै बिमा बिफाया रायबाय थायोनो बेखौ
बिमा बिफायाबो गावनि फिसाखौ अंग हानिखौ नुनानै बिदि रायनानै होखारहरनाया बिमा बिफानि रं आरोना गावनि फिसाखौ खांदों जेला बारदों जेला जाहोनो हानाय बिमा बिफानाव केपासिटि थानांगौ बियो हाबा जाखानाय हाबा जाखांनायखौ बिमा बिफाया जेबो रिक्स थाया बेबो मोनसे खिन्थु हाबा जाबाबो बेना हौवाया सानैनो गारनानै थांबाय आरो बेखौ सानैबो हौवाफ्रा ओमफ्राय दा आरो नै नेक्स्ट टाइम आरो बे हौवा गोदान लाबावनायनि सानबावबाय आरोना माने साननो नांलामोन होननानै आं सानो मानो होनब्ला बिना जे आथिं आखाइफ्रा समाय गैलामोन आरो जथेस्थ' गावनि आन्था जा थानांगौ बैयोगाबो जाखाबाय होमबाबो दा गाव लानो होनबाय जेला जोंलाय माथो बुंनो ना जोंनि बिमा ना बिफा ना माबा मोनसे गामिखौ आङो खनसे बेनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना आरो खनसे खोनासंनानै लाबाव आरो सोरबाफोर आंनि भिडिअनि गेजेराव बेखौ सिनायनाय मानसिफोर दङब्ला कमेन्ट्स खालामनानै खिथाहर दे नोंनि गामिखौ खोन्थाना लाबावदो खनसे आमिनकाटा मोखांखौ देखायलाय आमिनकाटा गसाइगाव माने मा होनो गामिया जाहैबाय बिसिना गामिनि नामा आमिनकाटा ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ गसाइगाव डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय गामिया जाहैबाय आमिनकाटानि आरो ओमफ्राय दा नों थांमारसिगोन हौवाजों हाबा जानो ओमफ्राय नोंखौ नोंनि बिमा बिफाया रायोमोन रायखायोमोन बिमाया